खुलुमबाय गिबियावनो सोरजिथा क्रिएटिभिटी इउट्यूब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लानाय जालायबाय। मोनसे गिदिर जाथाय बीटीसी आव प्रमोद बर' दैदेननाय बीटीआर सरकारा दायो 4 कौटि रांनि केलेंकारि सोलोंथाइ बिफानाव जाथाया समाजारि बिजोंफोरनि गेजेरजों गोबांथार गोसारलांबाय थानायखौ जों बयबो नुनो मोनदों आरो मिथिनो मोनगासिनो दङ। जाथाया गुबैयै बडलेण्ड मुलुगसोलोंसालियाव गोलैनाय गासै 33टा फरायसालिमा एबा कलेजफोरनि बिजाबफोरनि दैथायहरनायनि सायावनो केलेंकारि जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव गासै बीटीआर ओनसोलाव मोन 33टा कलेज एबा फरायसालिमाफोर गोलैयो आरो बै कलेज एबा फरायसालिमाफोरनि गासैबो बिबाना बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङावनो गोग्लैयो। अदेबानि बीटीआर एबा बीटीसी सरकारनि सिङावनो गोग्लैयो होननानै जों बयबो मिथिगौ। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो दायो बडलेण्ड मुलुगसोलोंसालिया गोजौ बिफानफोरनि खावलायनाय बायदियैनो गुबुन गुबुन फरायसालिमा गुबैयै 33 फरायसालिमाफोरनो नांगौ रोखोमनि बिजाबफोरखौ दैथायहरनाय जायो होननानै जों बयबो मिथिगौ। बेबायदियैनो देग्लायबो 2024 आरो 25 एबा 2025 आरो 26 मायथाइनि थाखाय गुबुन गुबुन मोन 33 फरायसालिमाफोरनो बिजाब दैथायहरनायनि खोथा दङमोन, जायखौ नोजोर बोनानैनो बिजाब साप्लायार बिथांमोनहा दायो केलेंकारि खालामदों होनना मिथिनो मोनदों आरो बे केलेंकारि खालामनायजों लोगोसे बीटीसी आरो बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि गुबुन गुबुन गोजौ थाखोनि बिबानगिरिफ्राबो बेजों सोमोन्दो दंफायो होननानै खौरां बिजोङाव दायो गोसारगासिनो दङ। जाथाया जादों गुबैयै बडलेण्ड मुलुगसोलोंसालिया अदेबानि बीटीसी सरकारनिफ्राय दायो बीटीसी सोलोंथाइ बिफाननिफ्राय दायो गुबुन गुबुन फरायसालिमाफोराव बिजाब दैथायहरनांगौ आरो बे बिजाब दैथायहरनांगौनि थाखायनो मोनसे साप्लायारनि गोनांथि दङ, पाब्लिशारनि गोनांथि दङ। थिग बेबायदियैनो बीटीआर सरकारनिफ्राय अदेबानि बि सोलोंथाइ बिफाननिफ्राय थामहिनबा बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय माखासे साप्लायार नांगौ जायो। बेबायदिनो दिल्लीनि मोनसे साप्लायारखौबो बिथांमोनहा लादों होननानै मिथिदों, जेराव दिल्लीनि साप्लायारानो थारैनो बडलेण्ड मुलुगसोलोंसालियाव नांगौ जानाय बिजाबफोरखौ दैथायहरगोन। बेबायदियैनो दैथायहरनायनि खामानिमोन, नाथाय मिथिनो मोननाय बायदिब्ला दिल्लीनिनो सासे समाज सिबियारि होननानै बुंदों, बिजय कुमार गौर होननानै बुंदों, जाय बिजय कुमार गौरआ दायो बे अभिजगखौ अदेबानि बे अजदखौ होदों होनना मिथिदों, जेराव दिलीप कुमार गौरनि स्टेपआवनो बे दायो 4 कौटि रांनि केलेंकारि जादों होननानै सोराङाव फैनायखौ नुनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला 4 कौटि राङा गुबैयै बिजाबनि सायाव जादों। गुबुन गुबुन कलेजाव दैथायहरनांगौ बिजाबनि थाखाय साप्लायारफोरा दायो अदेबानि बीटीसीनि माखासे जरित गोनां सोद्रोमाफोरा दायो गुबुन गुबुन बिजाबफोरनि मुङाव 500 रांनि बिजाबखौ 15,000 खालामदों होननानै खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोसारदों आरो बेखौ लानानैबो दायो बीपीएफ राजखान्थि दोलोआबो अजद होबाय थानायखौ नुनो मोनदों मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों। नंगौ, बे जाथाया दायो सोराङाव फैनाय बायदि जादों आरो बेखौ लानानैनो बीपीएफ राजखान्थि दोलोआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोबांथार बाथ्रा बुंथिदों। थारैनो सोलोंथाइ बिफानखौ प्रमोद बर' बिथाङानो अदेबानि बीटीसीनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङानो साराय 4 बोसोर सामलायबोदों सोलोंथाइ बिफानखौ, नाथाय बिथांनि दिनाव माबोरै बेबायदि केलेंकारिफोरा जानो मोनखो? थारैनो सोलोंथाइ बिफानाव बेबायदि केलेंकारि जानायखौ बा फरायसुला फरायसुलिफोरनि इयुनखौ लानानै बेबायदि खेला गेलेनायखौ जों माब्लाबाबो सहायनाय नङा होननानै बिथांमोनहा बुंथिदों। बेनिखायनो बीटीआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर'आ जुदि खामानि मावनो हायाब्ला, बीटीआरखौ मोजाङै सामलायनो हायाब्ला, थारैनो बिथाङा थाबैनो गावनि बिबानखौ अदेबानि गाहाय मावफुं सोद्रोमानि बिबानखौ रिजाइन होनांगौ होननानै बिथांमोनहा गोख्रों दाबि दैखांनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसेनो बिथांमोनहा बुंथिबावदों, जायफोर सुबुंफोरा बेजों सोमोन्दो दङ, केलेंकारिजों सोमोन्दो दङ, बिसोर सुबुंफोरखौ थाबैनो आयेननि साजा होनांगौ, आयेननि राहा लानांगौ होननानैबो बिथांमोनहा दाबि दैखांदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला क'क्राझारनि माखासे फालांगिरि, गुबैयै फालांगिरिफोरनि नामाबो बेयाव ओंखारफादों। मिथिनाय बायदिब्ला 4 फालांगिरि, जेराव प्रशान्त जैन,
राहुल जैन, महित कुमार जैन, गौरव जैन बे साब्रै फालांगिरिफोरा दायो बे केस होजाबाय होननानैबो मिथिनो मोनदों आरो बेजोंनो सोमोन्दो दङ बिटिआर निनो डाइरेक्टर जगदीश प्रसाद ब्रह्म आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिनो सासे लाइब्रेरियान आरो सेक्रेटारि आरो बेनि अनगायैबो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिनो भाइस चेन्सेलर होननानै बिथांमोना खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो दायो बेखौ नोजोर बोनानैनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो खौरांगिरि मेलनि गेजेरजों रोखा खालामनानै होनाय जाबाय। थारैनो सोलोंथाइ बिफानाव जों माब्लाबाबो बेबायदि केलेंकारि बेबायदि जोङो दायनिगिरिफोरखौ माब्लाबाबो दोननाय नङा। जायफोरा बेजों सोमोन्दो दङ बिथांमोनखौ जों आयेननि राहा थाबैनो लागोन आरो बे जाथायनि सायाव थाबैनो जोङो नायबिजिरनाय जागोन आरो बेनि खामानिखौ आङो अलरेडि जागायहोबाय होननानैबो बिथां प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदों। थारैनो सोलोंथाइ बिफानाव बा बिटिआर सरखाराव दायो आथानानि केलेंकारिबो जों माब्लाबाबो दोननाय नङा। आथानानि केलेंकारि खालामब्लाबो जोङो बिसोरखौ थाबैनो जायखि सुबुङानो जाया मानो एरेस्ट खालामहोनाय जागोन आरो दबथायनाय जागोन होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होदों। थामहिनबा बिथाङा फंसे बाथ्राजों बुंदों बे जाथायनि सायाव दायो रावखौबो रेहाय होनाय जानाय नङा आरो बेनि जाथायनि सायाव दायो नायबिजिरनाया जागायबाय होननानै बिथाङा बुंथिनानै होनायखौबो जों बयबो नुनो मोनबाय। बेनि अनगायैबो सासे बिटिआरनि अदेबानि बिटिसिनि डाइरेक्टर अफ एजुकेसन बिथोनगिरि जाय जगदीश प्रसाद ब्रह्म बिथाङाबो खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होबाय। थारैनो बेयाव बेबायदि जेबो केलेंकारि जायाखै होननानै आं सानो। मानोना रांखौ जों दाबो हरनाय जायाखै आरो बिजाबफोरा दाबो 100% फैयाखै आरो 100% फैयैखायनो जों बेनि सायाव दासिमबो थि खालामनाय जायाखै आरो थि बेबायदि रोखायै बिलफोरखौ होनाय जायाखै होननानै बिथाङा बुंथिनानै होदों। थारैनो बेनि सायाव जोंबो नायबिजिरगोन बोरै जादों बोरै जाया। नाथायबा आं सानो बेयाव जेबो केलेंकारि जायाखै अदेबानि बेयाव जेबो अभियोग जायाखै होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होनायखौ नुनो मोनदों। नाथाय समा मा फोरमायो जों बेखौ माखासे साननि उनाव निस्सय रोखायै मिथिनो मोननाय जागोन। स' बेखिनियानो नोंथांमोनहा जाहाथे भिडिअखौ नायोब्ला नुनो मोनगोन बिपिएफनि मोनसे खौरांगिरि मेल लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि क्लियारिफिकेसन लोगोसे बिटिसिनि डाइरेक्टर अफ एजुकेसन जगदीश प्रसाद ब्रह्म बिथांनि क्लियारिफिकेसन खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनाय बेफोर गासिबो बाथ्राफोरखौ नायनानै उनाव मा जायो बेखौ जोङो निस्सय रोखायै मिथिनो मोनगोन। थारैनो बिथांमोनहा सोरबाया बुंदों केलेंकारि जायाखै आरो केलेंकारि जादोंबा बिनि सायाव थाबैनो एक्सन लानाय जागोन होननानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो रोखायै बुंथिनानै होखाबाय। स' बेखिनियानो नोंथांमोनहा जुदि सानफ्रोमबोनि गोनांथार बेबायदि आपडेटफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखायबो गुरै खावलायबाय।